हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोननैसो गोदान आपडेट भिडिअ लानानै फैबावबाय। लोगोफोर, जानो हागौ नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै हमदां मोनखाबाय बे भिडिअआ मानि सायाव जागोन। बेनिनो गिबि आपडेटआव दं लोगोफोर, बर'नि बिसा एबा बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि नेहाथारि बिथां गुरु पबित्र सार बिथाङा जुलि जाखांबाय। लोगोफोर, नोंथांमोनाथ' गोबांथारानो मोनथिखायो जानांगौ बिथाङा बिसानि नेहाथारिजों लोगोसेनो सासे बर'नि गोख्रों मेथाइ रोजाबगिरिजों लोगोसेनो आरो डाइरेक्टर प्रडिउसारबो बिथांनिनो जुलिया जानानै थांबाय। नेक्स्टआव दं लोगोफोर, बर'नि मुंदांखा सिनियर फावखुंगुर सुखबिर काrzee बिथाङा बावैसो मोनसे गोदान इउटुब चेनेल खुलिबाय आरो बिथाङा गावनि बे इउटुब चेनेलाव मोनसे भिडिअबो हगारनाय जाबाय। दायो नोंथांमोना बिथांनि भिडिअखौ नायनो थाखाय सुखबिर काrzee चेनेलाव थांनानैनो नायहैनो हासिगोन। आसा खालामो नोंथांमोना बयबो बिथांनि चेनेलखौ सापर्ट खालामहैगोन होननानै। बेजों लोगोसेनो बिथांमोननि बे भिडिअनि आपडेटआबो बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।